बड'लेण्ड बुब्लि खौरां मेलनि लागिरिनिसिम गिबियावनो साबायखर जासिबाय, लोगोसे बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बिथांमोननिसिम आं बरदलनि गुदि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि जानानै गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय आरो अननाय जासिबाय। आरो दिनैनि बे खौरां मेलाव आङो बेखौनो बुंनो नागिरो जे जोंनि बरदलनि गुदि बर' थुनलाइ आफादनि खाथियावनो थानाय धेमाजि जिल्लानि टेकजुरि गामिनि दिपांकर बसुमतारी केरेलायाव उदैनि जाल्ला आंखालनि थाखाय हाबा मावहैनायाव जोङो थारैनो बिथांनि रुंसारि जानाय बा दुथांफोरजों बुथारजानायखौ जोङो खोब दुखु मोनदों आरो दुखु फोरमायदों जोङो बरदलनि गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै। आरो लोगोसेयैनो आदर्श बर' गामिनि महन स्वर्गियारि बिथाङाबो बे केरेलायावनो हाबा मावहैदोंमोन, बिथाङाबो बुथारजादों। बे सानै बुथारजानायनि थाखाय जोङो खोब दुखु फोरमायदों। जोङो बे बुथारजानायनि नियाय जोंनि गभमेन्ट, आसाम गभमेन्टआ होनांगौ आरो बे दुथांफोरखौ हमनानै हास्थि होनायखौ जों लुबैयो। आरो दिनै जोङो खोब दुखुजों खोनानानै थानो हायैनि जोङो बरदलनि गुदि बर' थुनलाइनि जानानै दुखु फोरमायदों, जाहाथे बिसोर सानैया नियाय मोनो आरो बिथां न'खरनि गथ' गथाय बिसि बिसोरनि मोजांनि थाखाय अनसुंथाइ गभमेन्टआ होयो आरो बिसार खालामनानै नियाय मोनहोयो, बेखौ जोङो मिजिंथिदों आरो। खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लिनि लोगोसे अखल जों बर' हारि माहारियारि गौथुमफोरल' नङा, जिहेथु जोंहा आसाम सरकारजों लोब्बा थानाय जोंनिनो माखासे एमएलए मन्त्रिफोर दं, दैदेनगिरिफोर दं, बिथांमोनाबो बे बर' लाइमोनफ्रा बाहेरायाव खामानि मावहैदों गावनि जिउ खुंनो थाखाय, न'खर खुंनो थाखाय, बेफोरखौबो आसाम सरकारजों लोब्बा थानाय मन्त्रि एमएलए जायफोर बिजाथिफोर दं बेफोराव नोजोर होनाया मोजां। माने सोर सोर दंहैयो, बेसे दंहैयो, मानो थाहैदों, मानि जाहोनाव, बेफोरखौ एसे नोजोर होनाया मोजां। आं बेखौनो खावलायदों जोंनि मावथि बा जोंनि मन्त्रि एमएलए जोंनि बर' हारिनि जे जाय बिथांमोना दङ बेफोरखौ नोजोर होनाया मोजां। माने जोंनि बर' हारिखौ फेहेरनाय बा फोसाबनायाव बिथांमोनहा जोंनिख्रुइ गिलिर बिबान दङ। जिथु बर' हारियानो बिथांमोनखौ सासे बिजाथि होनानै दैथायहरदों, बेनिखायनो बिथांमोनाबो जाहाथे बेखौ नोजोर होयो, आं बेखौ खावलायदों आरो। सना आरो हिरानि ज्वेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो सिबि ज्वेलार्सआव सना आरो हिरानि समायना रमायना रिगि रिगां।